दा गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो जोङो पाब्लिकफोरनि माखासे आसनि जे मोननांगौ आसनि जेरै अरुणोदयजों लोगोसे अरुणोदयजों लोगोसे जोंहा गोबां आसनि दं जेनेबा रेशन कार्डनि खोथा दङ आरो बेनिफ्राय जोंना माखासे उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय मोननांगौ माखासे आसनिफोर दङ बियो जाहैबाय जोंनाव मोनसे आसनि दङ आसाम गभर्नमेन्टनिफ्राय होनाय निजुत मैना होननाय बे निजुत मैनायाव जों मा मोननो हायो जे सासे फरायसाया मेट्रिक पास जानाय लोगो लोगो HS फार्स्ट इयाराव जोङो एडमिसन लायोब्ला जोङो बेयाव 10,000 मोनो नङा होमबा 10,000 मोनो नाथाय बियो प्राइभेट कलेज जानो मोननाय नङा रायजो राजाफोर बियो जाहैबाय गभर्नमेन्ट कलेजाव हाबनाय जानांगोन बेबायदि जोंनाव आरो माखासे दा जोंनाव सोलिबाय थानानै दङ जे लाखपति बायद' बेबो आसाम सरकारनि आसनि बियो खुनु BTC गभर्नमेन्टनि आसनि नङा बे आं रायखांनाय जेनाखि आसनि दङ बे आसनिया BTC गभर्नमेन्टनि नङा बिखौ जोङो जोंनि BJP स्टेट गभर्नमेन्टनि बियो आसनि दा बे आसनिखौ मोनफुंनांगौब्ला जोङो मा खालामनांगौ